जोंहा दायो संनाय खावनायनि लाहार फाहार लागासिनो लोगोफोर। सान मोनांदों गुफुरसो जाबाय नै गुफुर जाबा मिलाय जायाखै नों बिदि खालामनानै फैबासो जाबाय ओरै थाङा दा ini hona iya sona share sigana kawana sigana jabai ayo share not lago saran mu sadara lagi na Sabar ya bunda, sabar kalam tu yo. Wow. Ada luar na bebe terkuda. Gablai. Udah, selfie ladang malai. Nani? Ya sebelah, bawa mana? Dah pun rekan apa ni saja. Oh, tahu. Video malam. Wow, baik.
lubaya ayam putralana ana gaya bekor putralana besar gedani gedan keseye permainani happy new year hey sonatur happy new year Happy New Year. Sonatur kati picnic sana. Kerja marai tu family hona. Sonatur kati picnic sana. Kerja marai tu family hona. Besar kerana. Kari pula berusaha. Happy New Year. Hey, Sonatur, Happy New Year. Hey, Sonatur, Happy New Year. Sonatur kati picnic jalan. Kerja marai tu family hona. Happy New Year. Hey, Sonatur, Happy New Year. Hey, Sonatur, Happy New Year. Hey, Sonatur, Happy New Year. Moनबाय ना मोनबाय ना बुन्दु बुन्दु मोनमारबाय ना सिबुलांबाय इगला बुन्दु मोनमारबाय ना गाजान नैबेखौनालाय आं केमेरामेन जाबालाय मा जानो आंबो जानांगोन ना मोननायखौ नैबेखौनालाय गाजागा आथिङावनो देनजा जाबायलै बे लागाय जेखौ मोनो लागाय आयो सेलाला बेयो गोथाव बुन्दु बेयो गोथाव सिबुनिखौ सिबुनिखौ आंबो दरसे जानायनि होलाय गोथाव नंगौना नङा बेखौल' बुंदो नोङो गोथावलाय गाजा जादों खिन्थु जोबथा गोथावलै आयै इसोर माइरिबो दरसे औ मोजां जागोन बियो ओइ दुखु मोनगोनलै लोगोफ्रा दे जमा जानोसै अनलायनानै गोबार जाबायना बेयाव हा गैखाया दाना हा गैया बेहाय जेबो बुन्दु लागायखावल' मोजां जाबावदों र' खौलाब जाहैबायदि आरोना माथो डाइरेक्टखा नोंसोर जाग्राल' जा आं खालामगासिनो दं देलै बुन्दुआ नै जोंना बियो बुन्दुआ जायाबो लोङाबो निसा जुक्तु होननायखौ बेनाव गैया बे नैबे हाराखौ सोर जायो जाबानो जाबाय बे निसा जुक्तु होननाय जेबो लाया बे बुन्दुआ जोंना खामानि मावनायाव एक नम्बर बिनि खामानि मावनायखौ रावबो बासिनो हाया नैबे बुन्दुआ जानायाव एक नम्बर जोंना लाखाबाय नै फेन्दा थोंसे लागा ओइ बुन्दु
Hello, Happy New Year. बे लोंनाय जानायाव एसे बिदिया जाखायो बेखौ रावबो गोरोन्थि दा सान बिदि एसे एनै पार्किं खालामनाया जाखायो बेखौ रावबो दुखु दामोन जोंनि इन्जयमेन्ट जोब्बाय हेपि निउ इयार नि Nudang sampai mana baterai lagi lange.